खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि भारताव फिन जागायदों कोरोना भाइरासनि गोदान भेरिएन्ट भारताव कोरोना भाइरासनि मोननै गोदान भेरिएन्टआ जागायबाय नंगौ हादराव फिन गिख्रंथाव कोरोना भाइरासनि गोदान भेरिएन्टआ गोख्रोङै बांलांनो हमदों कोरोना भाइरासनि मोनसे गोदान भेरिएन्टनि मुङा जाबाय NB181 आरो गुबुन मोनसे गोदान भेरिएन्टनि मुङा जाबाय LF7 वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनआ कोरोना भाइरासनि बे गोदान मोननै भेरिएन्टखौ नायबिजिरगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला NB181 आरो LF7 मुंनि गोदान भेरिएन्टआनो कोरोना भाइरासनि गिख्रंथाव भेरिएन्ट जाय चीन आरो एसिया हादराव गोबां गोख्रै गोसारगासिनो दं आरो तामिलनाडुआव थांनाय एप्रिल दानाव NB181 नि गोसारनाया सोराङाव फैदोंमोन आरो गुबुन फारसेथिं मे दानाव गुजरातआव LF7 नि गोसारनायाबो सोराङाव फैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों नाथाय भारताव कोरोनानि गोसारनायखौ JN1 खौनो हमनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन